परबनि जोबथानाय आरो गोनांसिन सानाव जिसुआ गसंनानै बुंदों, सोरहाबा जुदि दिनै गांदोंब्ला फोथायनायजों आंनियाव फैथों, आं बिखौ गोथांनि दैखौ लोंहोगोन। आरो जेब्ला बे बेक्तिया गोथांनि दैखौ लोंगोन, बिनि गोसो सिंनिफ्राय गोथांनि दैमुफोरा बोहैलाङो। आरो बे गोथांनि दैया जाहैबाय गोथार जिउखौनो जिसुआ दिनै बुंदों। जायानो जिसु ख्रिस्टखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावनानै गासै पापखौ नागारनानै बियो इसोरनि लामाजों थाबायबाय, बे बेक्तिया जुदि फोथायनायजों इसोरनियाव बियोब्ला बे बेक्तिनो बे गोथांनि दैमुखौ बियो लोंहोनानै आरो बियो गुबुनखौबो लोंहोफिननो हानाय बेक्ति खालामगोन। दिनै नोंनि जिबनाव जुदि गोथार जिउआ दङब्ला सानदो, नोंनि गोसो सिंनिफ्राय बे गोथांनि दैमुआ, सान्तिनि दैमुआ जेब्लायबो बोहैबाय थागोन। दिनै जोंनि समाजाव, जोंनि गामियाव, जोंनि एरियायाव दिनै सान्तिनि अभाब जानानै दङ। जोंनि नखरफोराव संसार जानायाव दिनै गोजोननायनि दिनै अभाब जानानै दङ। आरो बे गोजोननायनि दैमुखौ दिनै गोथार जिउआसो नोंनि गोसो सिंनिफ्राय बोहैयो। आरो नोंनि गोसो सिंनिफ्राय जुदि गोथार जिउनि दैमुफोरा बोहैयोब्ला दिनै बे दैमुनि खाथियाव जायनो फैगोन बिनो गांगागोन।